दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै आसाम सरकारा बावैसो सिगां सोलोंथाइ सायाव जिखिनि माखासे थांखि लाबोनाय जे थांखिया जोंनि बिमा राव बिजोंनि खैफोद गोनां आरो बिमा राव बिजोंनि फरायसालिनि खैफोद गोनां दा बेखायनो बै खैफोद गोनां जिखिनि थांखि आरो बे थांखिया बुंदों जे जोंनि थाखानाय माखासे भेन्सार जे फरायसालिफोर बे फरायसालिफोरखौ सरकारिकरन खालामनाय नंला होननाय जिखिनि थांखि बेखौ जोङो माब्लाबाबो जों गनायनो हानाय नङा जों मानिनानै लानो हानाय नङा दा बे थांखिखौ आसाम सरकारा बोखांफिननानै लानांगौ मानोना जे समाव सरकारा फरायसालि गायसननो हायाखैमोन जे समाव जे जायगाफोराव फरायसालि गैयामोन जे समाव सरकारनि थिसनथाइ मोननाय फोरोंगिरिनि अनजिमाया खममोन बै जायगाफोराव रायजो राजाफोरा गोनांथिखौ मोनदांनानै सोलोंथाइया जिहेतु सासे मानसिनि जौगानायनि मोनसे राहा मोनसे न'खरनि मोनसे समाजनि आरो मोनसे गामिनि जौगानायनि मोनसे देशनि मोनसे राहा बे सोलोंथाइखौ मोनहोनांगौनि थाखाय रायजो राजानि गरसे गरनै मददनि गेजेरजों फसंनाय जिखिनि फरायसालि बे माखासे फरायसालिफ्रा दिनैबो भेन्सार जानानै दङ आरो बे फरायसालिफोरखौ गोनांथिखौ नायनानै जिहेतु जोंनो फरायसालि नांगौ बिनि थाखायनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारिकरन खालामनांगौ होननाय बेबायदि मोनसे दफा लाबोदों दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा दफा मावफुंनायनि गेजेरजों 6.3 नि गेजेरजों सरकारिकरन खालामनायनि खामानि मावबाय थानाय नैबेबायदि समाव आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि जिखिनि मोनसे सिद्धान्त स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामजानाय नंला होननाय बाथ्रा बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा दा बेखायनो सरकारा बेखौ बोखांनानै लाफिननांगौ मानोना दिनै जोंनि बिटिआर ओनसोलावनो एलपि आरो एमइ भेन्सार स्कुला 1206 बेबायदि अनजिमानि दंबावो आरो हाई स्कुल आरो सेकेन्डारि स्कुल बा जुनियर कलेज बा कलेज जोंनियाव बेबायदि 500सो बेबायदि जोंनि भेन्सार दङ गासै अल आसाम दा बेखायनो बै बाथ्राफोरखौ जोङो नायनानै जोङो दिनै खावलायदों आसाम सरकारखौ आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों दिनै बिथांमोना भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेवहाय नांगौ बायदि बेवहाय आथिखाल मुगानि फोरोंगिरि बा आथिखाल मुगानि माखासे आदब आथिखाल मुगानि माखासे टेक्न'लजि आथिखाल मुगानि माखासे राहाफोरजों बै फरायसालिफोरखौ जौगाहोनायनि गेजेरजों सोलोंथाइ जौगाहोनायनिसो बे बाथ्राखौहाय दिनै साननांगौ होननानै जोङो दाबि दैखांहरदों दिनै बिथांमोना थाखानाय भेन्सार स्कुलखौ सरकारिकरन खालामनो गोसो गैया नाथाय बिथांमोना माखासे जायगाफोराव साहा बागानाव बा माखासे सहर ओनसोलाव गोदान स्कुल बिथांमोना गायसननो थाखाय बिथांमोना दिनै थागथियारि जादों बिथांमोना बुंनो नागिरदों फरायसालिया गोबां जानानै दं बारासो जानानै दं बिथांमोना बुंनो नागिरदों फोरोंगिरिफोरनि अनजिमाया बारासो जानानै दङ बेखायनो भेन्सार स्कुलफोरखौ सरकारिकरन खालामनाय जानाय नङा नैबे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नागिरदों आरो बे बाथ्राखौ जुदि बुंदोंब्ला बिथांमोना मानो सहर ओनसोलाव आरो साहा बागिचा ओनसोलाव बा गुबुन नामाकरणनि गेजेरजों बिथांमोना मानो फरायसालि गायसननो नागिरदों दा बेखायनो आसाम सरकारा गावसिनि स्थितिखौ थिग खालामनांगौ आरो रायजो राजानि लाब जानाय बायदि मोनसे थांखि लानानै फैनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों आरो बिनि अनगायैबो दिनै थाखो 3निफ्राय लानानै गोजौसिम सानखान्थि आरो बिगियान जिखिनि आयदा बेखौ इंराजि बिजों बा इंराजि रावजों सोलोंनांगौ होननाय बेबायदि मोनसे जाबसिननानै होनो नागिरनाय सोसनदेरनो नागिरनाय बे बाथ्राखौहाय जों माब्लाबाबो गनायनो हानाय नङा मानो होनोबा भार्नाकुलार मिडियाम आरो भार्नाकुलार मोनसे रावजों फरायनानैनो दिनै जोंनियाव गोबां बेबायदि गोरों गोरा जानाय दिनै मा होनदों सिभिल सार्भिस अफिसार जानाय दिनै डक्टर जानाय इन्जिनियार जानाय बे अनजिमायाबो जोंनियाव दङ दिनै आसाम सरकारा बुंनो नागिरदों भार्नाकुलार मिडियामजों कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसारनो हाया होननाय नाथाय भार्नाकुलार मिडियामजोंनो उथ्रिसारनानै दिनै डक्टर इन्जिनियार जानाय आइपिएस अफिसार जानाय दिनै गुबुन मिडियामफोरनिफ्राय दङ दा बेखायनो नैबे जिखिनि सोलिबाय थानाय साइन्स आरो मेथ्सनि दिनै जोङो गाव मिडियामजों गाव रावजों जेरैबायदि सोलोङो बेखौ बेबायदिनो सोलोंनो होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों आरो आसाम सरकारा केबिनेट थांखिनि गेजेरजों बेखौबो बुंनो नागिरदों जे थाखानाय माने बोथ मिडियाम जायखौ जोङो मिक्स मिडियाम होननानै बुङो
जे माने स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइजखा सरकारिखा बै फरायसालिखौ दिनै मा होनदों मडेल स्कुलाव कनभार्ट खालामनानै आदर्श माने मडेल स्कुल बानायनायनि गेजेरजों सोलिबाय थानाय जे भार्नाकुलार मिडियामनि जे फरायसालि बेखौ CBSE कर्सआव लांनानै इंलिश मिडियाम जे खालामनो नागिरदों बेखौबो जों बिरोधिता खालामदों। आरोबाव मोनफ्रोमबो माने जिल्लानिफ्राय गंबानिफ्राय 10टा थाखानाय माखासे सरकारि सेकेन्डारि स्कुलफोरखौ बिथांमोना भार्नाकुलार मिडियामनि सेकेन्डारि स्कुलफोरखौ इंलिश मिडियामाव लांनायनि जिखिनि दिनै प्रक्रिया जे सोलिदों सालायदों बेखौबो जोङो दिनै बिरोधि खालामदों। दा बेखायनो जों दिनै बुंनो नागिरदों बिथांमोना जे बुंनो नागिरनाय जे भबिष्यत फरायसाफोरनि भबिष्यत लाइमोनफोरनि कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसार जानानै सोलोंथाइ लानानै जौगानांगौनि दावगानांगौनि खोथाखौ लानानै बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों बे बाथ्राया जुक्ति गैया होननानै जोङो बुंनो नागिरदों। मानो होनोबा थाखानाय मिडियाम बै मिडियामावनो बिथांमोना नांगौ बायदि फोरोंगिरिखौ होनो हायोब्ला थाखानाय मिडियामावनो बिथांमोना इंलिशखौ स्ट्रेस होनानै जुदि फोरोङोब्ला थाखानाय फरायसालिफोरावनो जुदि मोजां माने राहाजों जुदि फोरोंनाय जायोब्ला बेफोरावबो मा होनदों मोजां सोलोंथाइ मोननानै गोजौ सोलोंथाइ लानो हागोन जोंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। मानो होनोब्ला दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै माराठी मिडियामजों फरायनानै दिनै IPS अफिसार जानाय जोंनि क'क्राझार जिल्लानि IPS प्रतीक कुमार धुबे बिथाङा माराठी मिडियामजों फरायनाय माराठी मिडियामजों बिथाङा UPSC माने रिटेन माने मेन्स लिरदों प्रिलिम लिरदों इन्टारभिउ होदों आरो बेबायदि बर'नि गेजेरावबो गोबां बर' मिडियाम फरायनानै फैनानै माने ACS अफिसार जानानै थानाय LRS अफिसार जानानै थानाय दिनै मा होनदों दिनै जोंनियाव मा होनदों PhD खालामनाय प्रफेसार जानाय MD खालामनाय MBBS खालामनाय इन्जिनियारिं खालामनाय IIT आव खालामनाय गोबां दङ। दा बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जि सिद्धान्त भार्नाकुलार मिडियामजों इयुन दावगानो हाया होननाय बाथ्राया माब्लाबाबो नाजावथाव नङा। बेखौसो बुंनो नागिरदों बिथांमोना दिनै फोरमानसो खालामनानै लादों। बिथांमोना एथ' गोबाव सरकार सालायनानै बिथांमोना जुग जुग आसामखौ सालायनानै आसामाव थानाय माखासे सरकारि फरायसालिफोरखौ जोथोन लानो हायैनि थाखाय रिजाल्टआ गाज्रि जादोंबा बिनि दाया बिथांमोननि भार्नाकुलार मिडियाम फरायनानै जुग जुग फरायनानै दिनै आसामाव जुदि कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसारनो हायाखैबा बिनि दायनिगिरिया फरायसाफोर नङा बिनि दायनिगिरिया सरकार। मानो होनबा सरकारि फरायसालियाव बिथांमोना नांगौ बायदि सुजुग सुबिदानि फोरोंगिरिबो होनो हायाखै थाखो खथा होनो हायाखै समाय मथे लेखा होनो हायाखै समाय मथे थोजासे फोरोंगिरि होनो हायाखै बेफोर दायखौ बिथांमोना मानो पाब्लिकनि सिगाङाव स्वीकार जायाखै। बिथांमोना मावनो हायै जुग जुग आसामखौ माने उदां खालामनायनिफ्राय आसाम सरकार सालायजेननायनिफ्राय मालाबा फोरोंगिरिफोरनो बोसोरसे बेथन होनो हायै मालाबा फोरोंगिरिफोरनो बोसोरनै बेथन होनो हायै मालाबा मा होनदों माने फरायसालिया जिर' टिचार सोलिनांनाय बेफोरखौ मानो पर्यालोचना खालामाखै बेफोरखौ मानो सिमान जायाखै। दिनै थाखानाय जिखिनि माने सरकारि फरायसालि बेफोराव थोजासे फोरोंगिरि होनायनि बदलै बेखौनो बिथांमोना इमप्रुभ खालामनायनि बदलै आन्तर्गाथनिकथि खालामनायनि गेजेरजों बेखौनो जोथोन लालाङोब्लानो जायो। बिनि अनगायै बिथांमोना दिनै गोदान गोदान मिडियाम माने इन्ट्रडाक्सन खालामनायनि गेजेरजों थाखानाय भार्नाकुलार मिडियामनि जे फरायसालिखौ फोथैनो नाजानाया बियो बबेबा मोनसे रावखौ बबेबा मोनसे हारिनि सिनायथिखौ बबेबा मोनसे हारिनि थुनलाइखौ बबेबा मोनसे हारिनि सिनायथिखौ फोजोबस्रांनायनिसो बियो मोनसे षड़यन्त्र होननानै जों दिनै मोनदांदों। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा रायजो राजाफोरखौ लानानै सानसुमैफोरखौ लानानै जोङो बेबायदि मोनसे सांग्रांथियारि मेलखौ जोङो लाबाय थादों। आरो बिनि अनगायै जोंनि बाथ्राखौ खोनानानैबो जुदि सिरि थादोंब्ला आसाम सरकारा बिनि अनगायैबो जोङो आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो हाबाफारि इयुनाव जोङो लालांनो थाखाय जोङो थागथियारि जादों। गोजोन्थों।